गोजोन मोनाबिलिनि बयखौबो बर' निउसनि गोदान खौराङाव बरायबाय। आसा खालामो नोंथांमोना खौरांखौ जोबजासिम नायलांगोन। अन्नानै चेनेलाव गोदानै फैदोंबा शेयार आरो साबस्क्राइब बानायदो। दिनैनि गोदान खौरांफोरावनो दङ। क'क्राझाराव राज फुजा कमिटिफोरनि थाखाय चेक राननाय हाबाफारि खुंफुंनाय जादों। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय राज फुजा कमिटिफोरनि थाखाय दिनै क'क्राझार जिल्ला कमिशनारनि मावख'आव मोनसे फालिथाय चेक राननाय हाबाफारि खुंफुंनाय जायो। बे हाबाफारियावनो बाहागो लायो आसामनि केबिनेट मन्त्रि उरखाव गोरा ब्रह्म, लोगोसे एमएलए लरेन्स सिस्लारि, लोगोसे डेपुटि कमिशनार मसान्दा पर्टिन, मावख'गिरि आरो राज फुजा खुंफुंग्रा आफादनि सोद्रोमाफोराबो बाहागो लादों। बे हाबाफारिनि थांखिया ओनसोलाव गोथौ हारिमुआरि गोनांथि थानाय दोरोङारि राज फोरबोनि समाव हारिमुआरि फोरबो फालिनाय आरो सुबुं समाजनि बाहागो लानायखौ बांहोनाय होननानै खौरां मोननाय जादों। तेलेंगानानि रंगारेड्डी जिल्लानि हायद्राबाद बिजापुर राजा लामायाव दिनै फुङाव टिएसआरटिसि बासआ बजाय गोनां गंसे ट्राकजों मोगा-मोगि सौग्रावनायाव खमैबो 20 सुबुंनि जिउ खहा जायो होननानै खौरां मोननाय जादों आरो सा 17 सुबुंफोरा जोखोम जायो। थैनाय सुबुंफोरनि गेजेराव सा 10 दाननि खुदिया, सा 10 आइजो, 2 ड्राइभारफोर दंमोन होननानै मिथिना मोन्दों। जोखोम जानाय गोबां दावबायारिफोरनि हालोदा गोब्राब हालोदाव दं होननानै दासिमाव खौरां मोननाय जादों। बाक्सा जिल्ला सालबारि सेन्ट जेभियार फरायसालिनि 9 थाखोआव फरायफुनाय फरायसुलि थिरा रानी बसुमतारिया फरायसालिनिफ्राय न'आव थांना गावखौ जिउ फोजोबना लानाय जाथायनि सायाव सेन्ट जेभियार फरायसालिनि फोरोंगिरि बिथांमोना जाथायनि सायाव माखासे रोखा बाथ्रा खौरां मेलनि गेजेरजों फोरमायथिदों। सेन्ट जेभियार फरायसालिनि फोरोंगिरिफोरा थिरा रानी बसुमतारिया रुंसारि जानाय जाथाय आरो फरायसालिनि सीसीटीवी केमेरायाव सेबखांजानाय जाथायनि सायाव रोखायै फरायसालिनि फोरोंगिरिफोरा फोरमायदों। बिथांमोना बुङो, मेलेमारि गाग्लोबदों होननायनि सायाव सीसीटीवी फुटेजआव गोरोबनाय बायदि नुवाखै होनना बुङो। लोगोसे मख'जाथावदि लास्ट पिरियड क्लासआव मटिभेशनेल क्लास खालामदोंमोन सासे फोरोंगिरिया। क्लास खालामफुबाय थानाय समाव थिरा रानी बसुमतारिया सासे लोगोजों रायज्लायनायनि जाउनाव 10 मिनिटसो सम बाहेरायाव गसंहोना दोनदोंमोन होनना बुङो बिथांमोना। क'क्राझाराव एनएचएम कर्मीफोरा जास्टिस फर एनएचएम वर्क अफ आसाम स्ल'गानजों गोख्रों खुद्रिसारनाय दिन्थिफुंदों। अल आसाम हेल्थ एन्ड टेकनिकेल वेलफेयार एस'सिएशन आरो एनएचएम इमप्लयि एस'सिएशन एनइए आसाम मावथिफोरा गोख्रों खुद्रिसारनाय दिन्थिफुंदों। समान मावनाय आरो समान मोनथायनि दाबिजों क'क्राझारनि जइन्ट डाइरेक्टर अफ हेल्थ सार्भाइस मावख'नि दरखं मोखाङाव गोख्रों खुद्रिसारनाय दिन्थिफुंदों बिथांमोना। क'क्राझार जिल्ला बालाजान तिनालिनि पुलिस आउटपस्टनि बेन्दोङाव थानाय सिम्बोरगाव तिनथ्लांगुरि गामिनि थागिबि बिरखां बसुमतारि 32 बोसोर बैसोनि आंगोनि बिसि रतिना बसुमतारि 31 बोसोर बैसोनिया गावनि 9 बोसोरनि सासे उन्दै फिसाज्लाखौ लानानै थांनाय 1 नभेम्बर थामहिनबा थांनाय सनिबार मोनाबिलिनि 5 रिंगासो समाव गावनि आंगो न'निफ्राय खारखोमालां होननानै खौरां मोननाय जादों। फिसाइ बिरखां बसुमतारिया फोरमायनाय बादिब्ला गावनि बिसि रतिना बसुमतारिया गोबाव समनिफ्रायनो दतमा पुलिस आउटपस्टनि बेन्दोङाव थानाय बनरगाव गामिनि जुथाइ ब्रह्म मुंनि सेंग्राजों आन्दैयै मोजां मोनलायनायनि सोमोन्दो दंमोन। दायो रतिना बसुमतारिया जुथाइ ब्रह्मजोंनो लोगोसे बहाबा खारखोमाना दं होननानै बुङो। बिरखां बसुमतारिया फोरमायबावदों दि गावनि बिसि रतिना बसुमतारिया गावजों फैफिनाब्लाबो गावनि आंगोनि 9 बोसोरनि फिसाज्लाखौ गावनो नांफिनगौ आरो सोरबाफोर बहाबाफोर नुयोब्ला हमना दोननो आरो जानबुं नम्बर 9957855640 आव फोरमायहरनो खावलायदों बिथाङा। अल बड'लेण्ड ताइक्वान्ड' एस'सिएशननि बानजायनायाव क'क्राझार बड'फा नोगोराव थानाय सिकनाझार जिमनासियाव 3 नभेम्बरनिफ्राय जागायना 9 नभेम्बरसिम ताइक्वान्ड' बेसिक एडभान्स ट्रेनिं केम्प खुंफुंदों। बे हाबाफारियावनो फोरोंगिरि महरै साउथ करियानि ग्रेन्ड मास्टार 8 दान ब्लेक बेल्ट कुकियन वानहुइं लीआ बाहागो लाफैदों होननानै खौरां मोननाय जादों। दिनै सिसिटिवानि बानजायनायाव गुवाहाटी पल्टन बाजाराव थानाय ट्राइबेल गेस्ट हाउसआव मोनसे सावराय जथुम खुंफुंनाय जायो। फैगौ 10 नभेम्बर खालि खुंजानो गोनां गेदेरथार सुबुं थुबुरमानि सायाव गुवारै सावरायलायनाय जायो होननानै खौरां मोननाय जादों। सिसिटिवानि गाहाय लिंथुमगिरि आदित्य काकलारि मासि लानानै दैदेननाय बे सावरायमेलाव सिसिटिवानि लोब्बा आफादफोर फारियै एबसुनि आफादगिरि दिपेन बर'जों लोगोसे माखासे दैदेनगिरिफ्राबो मैखोमै बाहागो लायो होननानै मिथिना मोननाय जादों। बे सावरायलायनायनि गेजेरजों जानो गोनां गेदेरथार सुबुं थुबुरमानि सिगाङाव थि खालामखानाय थावनि खानाफारा भेटेनारि गेलेग्रा फोथारखौ सोलायनानै गुवाहाटी सनापुराव थानाय सनापुर मिनि स्टेडियामाव थि खालामनाय जायो होननानै खौरां मोननाय जादों। दासिमनि खौराङा एसेनोसै। अन्नानै खौरांखौ मोजां मोनोबा लाइक, कमेन्ट, शेयार आरो साबस्क्राइब बानायदो।